खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोना लाग्रोनाय थाबाय आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव दिनै मोनसे गोदान भिडिअजों नोंथांमोननि सेराव फैलायबाय बे भिडिअआनो जाबाय लोगोफोर माने फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै फैनाय जाबाय नोंथांमोननि सेराव बेनो मा लोगोफोर बाथ्राया आं सप्तासेनि बारलांबाय भिडिअ होनो मोनाखै बा हायाखै भिडिअ लाबोनो नोंथांमोननि सेराव आं माखासे जाहोन बा कारननि थाखाय माने भिडिअखौ लाबोथ'नो हायाखैमोन माने आङो राङापारायाव दंहैयोमोन बेनिफ्राय राङापारा दंहैयोमोनब्लाबो बहुद भिथुर माने हाजो सेर खाथि जायगायावसो दंहैयोमोन नालाय बेनिखायनो माने नेटबो गैया माबो गैया जेबो भिडिअ बिदि लाबोनो हायाखैमोन दा नोंथांमोननि सेराव आङो दिनैनिफ्राय भिडिअखौ जागायजेनसिगोन होननानै आं माने लाबोबाय थासिगोन होननानै आं बुंबाय नोंथांमोननि सेराव जेरै हायो एरैनो भिडिअ लाबोबाय थानो नाजाबावगोन दा नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामाजासे नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा होनना बुङो फैदो बिदिब्ला सिगां आं मोनसे खोथा खोन्थानोसै नै लोगोफोर दानि फुङाव माने बेफारिफोर फैदोंमोन नालाय बे बेफारिफोरनिफ्रायनो माने मोननैसो क्रिम गोनां मिथाइ माने लाखिदोंमोन आरोना एसे मालाबा जानोबो मोजां मोनो नालाय बिनिखायनो आं बेखौ लाखिदोंमोन मा खालामनो मा मानो ओरैनो साहाफोरजोंनो जालाबायनो होननानै माने लाखिनाय जाबाय आं दा दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा बुङो पाइकारिफोरनि दानि बेफारि फैनायाव लाखियोमोन आरोना नैबेनो मिथियानो बेखौनो लाखिदो बिनिफ्राय नैबे बेनो आरोना नै आखायाव बोरै क्रिमा नांजोबखो नै बिनिफ्राय दाउ माने जरासे बायदोंमोन आरोना बायदोंमोनबा दा बिनिनो दाउनि फैसा होदोंमोन बिराद मोनसे खालामबाय थानो हायो लोगोफोर माने बिराद जंखाय हरबाय थानो हायो आरोना बेसे हमखो केजि माबा 300 न'नि होननानै खम लादोंनो लोगोफोर खिन्थु हाथाय बाजाराव खिन्थु खमाव मोननाय नङा दै हाथाय बाजाराव 500 किल' दा नै बेबो ओंखाम ओंख्रि संनो बेस्थ' मानसियानो माने मा होनना बुङो बेखौ राङापारानिफ्राय न'निफ्राय फैनानै माने आलासि जाहैनानै माने बेमारि जाना फैदों माने मा बुंबावनो आरोना बेमारि मानसियानो माबा माबि जाना लानानै बेमारानो जोबनो थांला आरोना बेमारानो आरो मोनसे खोथा लोगोफोर मोनसे इन्टारेस्टिं खोथाया मा मिथिबायना जे खालि जोङो आलासि जानो थांदों बिहा अमा फिसिनाय दंमोन बे खालिनो जों माने अमाखौ नायहैदोंल'सोमोन बे अमायानो जों नायहैनायनि दसे उनावनो माने मा जाखो दसे बिराद गोसा गाबख्रावनानै अमायानो गोलैना थाबाय सिखारनो हाला जोंखौनो माने खाफाल बोनाय बायदिसो जाबाय आरोना अमाया थारमाने ओमफ्राय बिनि अमाखौ बुथारनाय जाबाय बेयावनो बिबो जासिन जानानै दा नै माबायदि जाना दङ मानसियानो बेमारि जाना दङ लोगोफोर बेमारि जाना दङ मानसियानो मा बुंबावगोन आरोना क्रिम बन्द'फोर टेस्टिं नायनो बिराद गोथाव आरोना थाव आं माने बेनि सासेनि अमाखौ दिन्थिनोसै माबायदिमोन अमायाना आं भिडिअखौ दिन्थिना होनोसै बोरैमोन आं माने पुरा लाबाय थायासै आं आरो गरमजों माने लागोन लायासो लानाय जाबाय भिडिअखौबो बेनिफ्राय आं बिदि भिडिअ खालामनाय जायासै माखासे आं थेवबो जिखिनि लादों ससेखौनो दिन्थिना होनोसै आरोना लोगोफोर जेबो गाज्रि दामोन नोंथांमोना जायफोरा आंनि भिउवार्सफोर नोंथांमोना नायनानै प्लिज आंनि चेनेलखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थादो इन्ट्रेस्ट लालांबाय थादो ना मा बुङो भिडिअखौ जागायजेननायनि सिगांनो दै गिलास लांग्रोना लानोसै
बेखौलाय मा होनगोन दे ना बेमार सोंगोन ना मोदाय सोंगोन दे हाखु दाखुनो बिदि आखानाय बुस्थुआनो समाव जेबो जाखायाखै अमा दायो नै माने न'निनो अमामोन नालाय माने बुथारनानै दायो बेखौ फाननो लाना फैबाय बाजाराव माने बिहाव मोनहानि आरोना जोंहानि सासेया माने आदि होनायमोन बेखौनो बुथारनानै दिनै माने लानानै फैबाय आरोना अमाखौ साहा बागानफोरखौ दा ओरैनो खेबो लोगोफोर नैबे फाथैखौ माने राङापारानिफ्राय लाबोदों आरोना बिहावनि न'निफ्राय माने बेखौ फाथैखौ खाना लाबोबाय एसे राङापारानिफ्राय लोगोफोर माने सानाव मा होनना बुंगोन बेखौ दसे खामानि बायदिसिना मावनांबाय मा होनना बुङो बेयाव आरो सासे थारमाने जोंनि गामिनिनो माने मा बुंगोन बेखौ बाबु सासे माने एसे डाक्टरनाव लाना थांनो नांबाय जोंनि खाथियावनो आरोना एसे माने मानसि रावखौबो लिंना मोनैनि लास्टाव आंखौनो लिंस्लाबबाय थानायखाय आंबो थांबाय आं थाङा सानदोंमोन थेवब्लाबो थांना फैना होबाय आरो थांनानै फैना होबाय माने मा होनना बुंगोन बेखौ आं दा दुगैखांबाय दुगैनानै एसे फ्रेस जानानै दा आरो सासेया नै दखानाव थांगोन जि दखानाव ब्लाउस ना मा लायनो होनो दा लोगोसे खोमसिबायबो लोगोफोर जियानो जा माने आं थांनाय बै किसुमान माखासे दा भिडिअखौ आङो खालामनाय जायासै नै गस्ला गानबाय गाननानै दा आरो मोनाग्लांनि माने एसे दखानफोराव बेरायहैनोसै नै एसे फैलाय ओइनि सासेया माने मा लायगोन नोङो दखानाव ब्लाउस लायोनो लायनानै थांनानै लाना फैनोसै बिनिफ्राय लोगोफोर जियानो जा आं बारा गोलाव खालामला नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो आङो माने आरो मोनसे खोथामोन भेजाला बेनोमोन आंनि माने भिडिअ लाबोनो हायि खारनफोरा माने बिदिनो आङो थांबाय बिहावनि न' माने बै हिन्जावनि न'आव थांनानै जाबाय लोंबाय आरो मा होनना बुङो बेखौ जानानै माने फैनोसै खालि माने बे खालिबो ब्लग लागोन होनना सानदोंमोन भिडिअ खालामगोन होनना सानदोंमोन नाथाय उदै सानाय जानानै थारमाने गोसोखौ मोजां नाङासै नालाय बेनिखायनो भिडिअ खालामबोआसै आरो गरमजों थारमाने एसे बोरैबा नांबाय थाबाय नालाय देहाखौ बेनिखायनो आं बारा इसेबां भिडिअखौ खालामनो हायासै आरोना जियानो जा लोगोफोर बिदिब्ला दिनैनि थाखाय भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना आंनि भिडिअ गोदानै फैदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो फिन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय बाय।